তিনি 4 সাল কল্যাণপুর বখাস্तेनि नर्थ महारानीपुर बलराम कोब्रा हाई सेकेंडरी रोंनकनि रोंसोरोङै तंनाय रक लाहाराव आचुकलायखा बरंनि रोंनक हायाखैबा बरंनि स्कुलाव रोंफोरोंनाय टीचर गरै इंगै तंमा जरावो कक बरक टीचर हायाखैबा कक बरक रोंफोरोंनाय न अ जागानि ट्रान्सफार होनाय हेनै साख्लाय रोजाकमा बाय गसिलालिया आ स्कुलनि रोंसोरोङै तंनाय सराय र फेबा ताबुक बरंनि सानमुं अमनो अ रोंफोरोंनाय हायाखैबा अ टीचर न अ रोंनकना मातनिनाय ताबुक बेलाय न एग्जाम हायाखैबा परीक्षा गानानि बागै आबाकना पुलानिसिनि पाठ्यक्रम तंनि मुकुमु टीवी स्कूल निबो मंगाय नरक तिने बोर्ड डिमानती ओ जगह रोड ब्लॉक बा एबारेली प्रोटेस्ट खैया तिने गाय चिनर टीचर बको गाय को बरो टीचर मासा तो मसे बोलो तलांना पो गाय चिनर बुसकांगो ता चितखांगा थोरिका बतंगो गाय सिलबास होकाबर खाइनि आंगो गाय बागनो मासा तो मना तेन बोलो तलांना हगाय आबै सि जिनान मा थैका बोनो नाराना बागै तै बोनो थांगा बोथांगा बोथा एते अनो टीचर फा फाइजा फापाया सिंसामे तो कोन बोनो नांगो के नंग टीचर जे नंगर ताबुक टीचर प्रॉब्लम तंगमाने नरक साम न को कसार मुसुं शिक्षा मंत्री जों माने कसार मुसुं काम माने गंगाय जिनि बसकांगो मेट्रिक को तंगु बे मेट्रिक तंमान बिसंगो क्लास फुल मा खाया फुल मा खाया बिसंगो मास्टर जते 15 जना बिसंगो 6 to 8 नो क्लास खाय तंखाय yang 9 10 kabaring yang tanggu gacin bus kamu pore tong ma sini silobas kabaring yang utabon bagan jo टीचर हमनि बिसिङो से ताता हातरां नांगांका चिन्ता ताबुक नंग मरेली जे नर रोड ब्लॉक खैतो नि माने नरक अमो ओ जगाव नरक सा फाइनान बागै नासिं तंग एबा नरक बुस कयता जरातै तंनाय ओ जगाव जे जों दिमान फेमानि माया सा सानो माया सा फन्दा जों आथिखाल माया खायतोनिका जों चिन कबरति सार थासं सार तंमासै दा बगत थांगाय जों ताम सिगा खायनाय दा सको मास्टर बकम